खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिगोन बाप फंबाया माबायदि इदिट खालामो बाप फंबाया माबायदि इदिट खालामो नों बहा सोलोंनायलै फंबायालाय मासे मोजां फट' इदिट खालामो नायलाय बाप ओरैनो आंखौ गथ' फिसालानि फरायदों आरो बिमाया सनिया गुइन बिमाया जाबाय सनिया गुइन आरो ओरैनो आंखौ फिसाला बानायदों ओरैबायदि मोजां फिसालानि बनायदों आरो मा लासिंसिंलै फंबायमोनालाय सोलोंनो होनबानो मोजां सोलों आरो गावनो इदिट खालामो आरो आंखौसो बदनाम खालामो माबायदि फंबायालाय आं ओरैबायदि लाजिनो खारोदि नों फंबायखौ मा जाखो गावसोरनि खर'आनो क्रेक जाबाय गियान गैला बिनिखायसो फेसबुक नायबानो बेल' वाट्सएप नायबानो बेल' आरो इउटुब नायबानो बेल' होमबा बोरै जागोन मा जागोन फंबायालाय माबायदि फट' इदिट खालामो ओरैबायदि आंखौ खालामनो बानायदों आरो नों फंबाया अबेनि जाखो नोंथाङा आंनो कमेन्टआव खोन्थाहर आं जेबो खामालाय बेनिखायनो आं रावखौबो केसबो होआ पुलिस केसबो होआ आं पुलिस केस होग्रा नङा आं बुंबाय बेबायदि गाज्रि फट' इदिट खालामनाङा आं पुलिस केस होगोन आं मिथिदों नोंथाङा आंनि बुंनायखौ खोनासं बेबायदि गाज्रि फट' इदिट खालामनाङा आं बुंखाबाय जोंफोरबायदि गोरों मानसि बैसोरबाबो गोरों मानसि बेनिखायसो नोंसोरो आंनि बुंनायखौ खोनासं बेबायदि गाज्रि फट' इदिट खालामनाङा बेबायदि गाज्रि फट' इदिट खालामबा आं पुलिस केस होनाय जागोन दे ओरैनो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बा फंबाया माबायदि फट' इदिट खालामो नायलाय बेखौ नायलाय आयो बा मोजां खालाम दे खालामबाय था खालामनांगौ खालामबाय था आरो गाज्रि फट' इदिट खालामनाङा आं बुंखाबाय गाज्रि फट' इदिट खालामबा हमगोन मानसिखौ हमनाय जागोन पुलिस केसबो होनाय जागोन आं पुलिस फायार होगोन पुलिस फायारबो होनाय जागोन नैथि सेमिफाइनाला जागोन खंखा एफसि बेयाव गेलेनो आराम मोनदों आंथ' गेलेयाखै थानो आराम मोनदों मोननायालाय माने मोजां गेम जादों हाजो ओनसोलावबो आदायाबो दंमोन आदा मोजां ना मोजाङानो दर्शक डाक चुके हैं और यहाँ पे मौका 10 नंबर बढ़िया डिफेंडिंग करते हैं सोरांगादुर की ओर से पास किया है 12 नंबर को 12 नंबर ने 6 नंबर को पास किया फिर से 6 नंबर ने 5 नंबर को आगे बढ़ाया है और आगे बढ़ाते हुए फिर से मौका बनाने की कोशिश 12 नंबर बॉल को क्या मारा था दायो सोरां हादरदों आमजुलि बारसोमदों मेच नांदों दायो सोर हायो मिथिया यहाँ पे गोल हो सकता है लेकिन और यहाँ पे कुछ है ऑफसाइड आमजुली पार्सल की टीम याकीन बिथाङा बियो मेनेजार
हुकुबारे हिन्जावफोरनि लिटिस खेल जागोन नोंथांमोना गासैबो नायफैनो हागोन जोबोद मोजां मानिमोन बहुत ही गर्म माहौल ओमफ्राय आगे बढ़ा रहे हैं मानि काफी रोमांचक होता हुआ ये खेल मा जायगा बढ़िया खेल है आगे। दर्शक का रोंगटे खड़े होते हुए दस नंबर काफी कोशिश फिर से थ्रोइंग के लिए जाएंगे हैं लेकिन बढ़िया खेलते हैं बढ़िया पास हुकुबारे 4 तारिखआव लिटिस खेल जागोन बाक्सा आरो मास्टार नोंथांमोना गासैबो नायफैनो हागोन लकेसना जाबाय दावहारु क्लाब होनना बुङो दायो आङो खेलायाव दंफायो खेलायाव और यहाँ पे ऑफसाइड करार देते हुए फिर से पास बढ़िया हेड के साथ और मजबाट वुमेन हेल्थ एफसी और गोलकीपर थ्रोइंग के लिए जाएंगे एक गोल कोशिश और और जैसे इस खेल को समाप्त किया जाता है भाई अमित बिगल आपके धन्यवाद थैंक यू मोखांखौ सिनायनाय मानसि सिनाय हानानै माबायदि मोनखा दे दायो सोरां हादरनिया हाबाय 6 तारिखआव गासिबो नोंथांमोना नायनो फै 6 तारिखआव फाइनाल दङ फाइनाल गाबोन गैया गाबोन नोङो गाबोनबो दंबावो गाबोन मा गाबोन दिपननि दङ गाबोन जहाँ नैथि सेमिफाइनाल बे नैथि सेमिफाइनालाव जोंहा बाहागो लागोन रंखाय एफसि बिनि हेंथायै गेलेगोन सेमराबारि एफसि दावदै मोथाम नांगोन थौदो नाहा जाहैगोन डेलग्रा जाहैगोन डेलग्रा भिडिअ नायो जोङो भिडिअ नायगासिनो एबारे 6 तारिखआव फाइनाल दङ गासिबो नोंथांमोना नायनो फै गासिबो नोंथांमोना
खावालाय पैसा पैसा ट्रिक टाका 30 सोरमोन kuda tao đi mình tham danh xe kuda berapa hai mata ana captain na 16 nomor. Ila captain usung. hey captain na bio captain na apa ya kuda tao đi janji mình tham kuda pi kenurin dengan hang don mau di berapa Pecah. Tuh. Diba. Thôi được mà lại. Ini player Kadin, player Hah? Halo Zia. Hah? Halo Zia. Sudah. Hai siapa? Tapi berapa kali juga nang dah hananya lai. Hananya di juga nang kana. Đầu đây. Sudah, đầu đi đi bang thôi. Sudah. देरहानाय नि सोर हादरनि देरहानाय दानो बारे लास्ट फाइनाल नोंथांमोना लोब नायखानांगोन 6 तारिखआव दा दाउदै नोंथांमोना नै खामानि मावग्रा अनासि पकरि गासिबो बायदिसिना मावग्रा दाउदैबो दा नों मा खालामनो फैदों नोंलाय दायो आं थांसै सोरां हादरा देरहानायनि आंनो दाउदै दैबा होबाय ओरैनो इन्टारेस्ट मोननायखाय जागोन ना दाउदै जाना हो सोरां हादरनि होदों देलाय दानो हो ओइ मा न'आव लांसि भिडिअखौ बारा गोबाव खालामला बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आङो गोदान भिडिअ लाबोनो हागोन जय बर' हारिनि